मावजि नों मिथिगौ ना जों सानैनि मोजां मोनलायनाया दिनैसिम फैयै फैयै 5 बोसोर बारबाय जों सानैनि मोजां मोनलायनाया मोगथां महर मोनगोन ना मोना जाखो मावजि मानो मोना जानो मावजि नों फोथाया नामा गोसोखौ लोगो दाखालाम आं फोथायोथ' मावजि फोथाया जायो नामा नोंखौनो जाम्बि ज' थांसै मावजि आइया थाब लेंहरदों आंखौ आयंनाव थांफानांगौनो थ' थांसै मावजि होमबालाय हाब सोर जाखोब्रा बिसोरलाय हाब आदा माला फैयाब्रा फंबाय मैयासो फैदोंलां बे स्कुटिजों थांनाया सोरमोनब्रा फंबाय आदा आब' जिया मोनसेमोन नोंगौ नामा बिमा फिसा मोनथिया दे थाथ'दों होनबालाय दखानाव थांनो नागिरदोंमोन दे जादों होनदोंमोनलै मुलि लायनानै फैयाबा थाबनो दा न'आव बारासिन जागोन जानो थांथारसै थांखादों राङालाय आफा राङा बे आंनि गस्ला सारा बावहायनो दं
लानानै थांदो दे होमबालाय दा आं दसेनि उनाव थांसिगोन दे थाब फैबानो जाबाय औ जागोन दे सिमां आदै औ मादै गायनाय फुनाया माबायदि आवगायखो दलाहाथ' मैयानिफ्राय गायजेनबाय मादै हा गायग्राफ्रालाय सोर सोरथो आरो सोरखौथ' खामला लाबावनो हानो मादै आइयाबो लोमजानानैसो दङ बिदिनो मुलि लायनो फैग्रोबाय आङो गायनाय फुनायनि टाइमावसो बिब्दि जाबाय बेहाबो माथो खालामबावनो मादै दे होमबालाय आदै गोबावसो खालामना लांबाय आं दा हाबलांफा जोंनाव दे होमबा मादै दा हाबलांगोन आं आइ बे मोननाया हरलाय मुलिजों लोगोसे माबा लाबोफागौमोन नामा मैगं थाइगंबो लाबोफादो जेबो गैयासै नामाफा दे मादै ओ मादै रावबो गैया नामाब्रा जिया जिया सिमां नों आफा जोबोद थाखोजा होमबा माथो जिरायफैयाबो जिरायला नांला बाजारावसो थांनो ओंखारबोदों आङो मादैयासो दहाय मानोबा हाबलांनो थिनदोंमोन ओंखायनो फैदोंमोन ए सफैबाय आदै र' जिरायथ' दे मादै जागोन बेयाव जिराय सिमां बेखौ जोंहानो खरस लाबोना फैदो दे जागोन मादै बेखौ जामायनो मोजां मुलि लाबोना फैदो नांलायलांदां मादै आफायानो हरखादों लाबोन लादो न' आं हरनायखौनो बाहायदो जामाय मोननायखौ दा बाहायसै दे जागोन मादै दे होमबा मादै औ दे स्कुटिखौ लांदो ना मावजि नांला आं साइकेल लाबोखादों ओइ मावजि नै मैगंआ लाबोबायमोन आं औ मावलांदो जिरायबाय थाला आंहा थाब थांनांगौ आरो ओंखाम ओंख्रि संनो सानबा फैद' आइ गैया मावजि बहा थांदोंथाय आइ थादोंबा थांबा जागौमोन दे होमबालाय ओइ मावजि मा जागोन होमबा दा बेलासियाव आइखौ नायनो थांगोन आं बेखौनो सोंलायनांगौ दा थांबानो जाबाय
सोङाखै आं खोन्थादोंसो दे दा थांबानो जाबाय थांसै आङो आयै आं सिमाङाव थांनो ओंखारदों दा थाब दाफै बोथोरा ओरैनो थिग नङा दे थाब फैगोन ना आदा कमल माब्ला फैया नोंलाय दिनैसो नुथारबाय नोंखौ आं दाख्लैसो फैदों बिनानाव नोंलाय हारसिङै बहा थांनो आं आदा सिमाङाव थांनो आदा आयं लोमजादोंनो बेखौ नायनो दे होनबा बिनानाव थां मा मोनलाय जिया मावजि थोद मावजि बागदाव होलाबायो नोंनावसो बागदावदों आं गाबज्रिनायखौ नै बैयाव जिरायथ' आइयाबो न' सिङावसो दङ उन्दुनानै माथो थाबायनानै फैगोन स्कुटिजों फैबानो जागौमोन ना आं स्कुटि सालायनो बारो नों जिरायथ' आं साहा फुदुंनो मा साहा फुदुंलाबायनाय हिनजाव बायदि जाम्बा आं फुदुंनि र' फुदुंफैदो ना मावजि माखौथ' नायबाय थाखो साहा फुदुंनो नागिरनाय मानसियानो आया बावदोंसो आंहाबो दा सानैजों दावगाथां बेरायगोन दे थाबायनानै थांबा जाया होमबा साइकेलजोंसो थांफानो लुबैदों आं नोंजों दे दा थांनो थांबाय हनै माबा सिनिजों सापात्तियाव बैयाव दं र' होमबा नों फुदुंखो दे आं आइखौ फोजानो औ दे आयै देहाखौ एसे मोजां मोनबाय एसे साबसिन मोनबाय जिया फैदोंमोन नोंखौ नायनो सिखारनो हायो ना हाया थांनो हागोन दे दे फै होमबा माब्ला लोमजाया आयालाय साननैसोआनो जाबाय आइ दालाय माबायदिथो मोनो एसे मोजां मोनाखै नामा दाबो मेंनायानो मोनो खारा थांनोसै दे जिया फिसा आं जियाखौ दोननानै फैनाय थाबैनो फै जेरावबो दा थां आखायावबो फैखासिगौ बे दे थाबैनो फै नोंसोर जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों आंनि नों दैसा
जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों आंनि नोंनि गुस्थिनि मिलौदो मिनिनायाव गोजोननाय दं नोंनि मेगननि नोजोरनि ओंथियाव सिमां दं नोंसोर मा जाखो बिनानाव गारिया मिथिया दा स्कुटियानो स्टार्ट जायासै माबा र' बिदिबा आं नायनो गारियाथ' जानाय नंला बिनानाव मेकारनावसो लांनांसिगोनदां जाला जाबायना होमबा बिदिब्ला दा माय थांनो नागिरदों आदायालाय आंथ' बिनानाव टाउनावसो थांनो नागिरदों बिदिब्ला आंखौ लांफानो हागोन ना आदाया मानो हाया जानो थौदो होमबालाय औ दा स्कुटिखौ आदा सिमाखौ लांफैनोसै आं आदाया दा थाब फैफिनगोन नामा औ बिनानाव आंथ' बारा गोबाव जाया थाबैनो फैफिनगोन आंहाबो कलेजाव बारा गोबाव जाखाया होमबालाय दा आदाया आंखौ लाबोफिनदो फन नाम्बारखौ लादो मानो फैनो हाया जानो फैनो हागोन दे 6000 5694 1 2 3 दे बिदिब्ला आं दा फन खालामनोसै बिनानाव गेजेरजों हाबासो जानला मोनला बिसोरो होननानै मिथिला हेलौ ओइ मावजि आंना स्कुटिया गाज्रि जानानै गामिजोबनाय थानियाव गारबोनांबाय आं आदा कमलजों कलेजाव फैफाबाय नै नों जेबो खालामाखैबा स्कुटिखौ लांफैलाय मावजि औ दे लायगासिनो आंनि सना औ मा खिमोन साइकेल लाबोफ्लांनायखो आं स्कुटि लांनांगौ दा डाबल खामानि जानोसै आङो फैफिनबावनानै थाइस जारलालै साइकेल लायखेरलै बे दा लांफैफिनसां बेयाबो मा मा जानानै होजायो सासेया स्कुटिया गारि जाजाबाय नै लामा ससेयावनो गावहालाय गावहा दा सोरबा लोगोजों फैफानोसै दसे जिरायफैदोंना नांला माने थांसै आङो ओंखाम उखैबाय दा साइकेलखौ लायनांगौ जोंनाव जालांबानो जाबाय नोंना नांला दे रावबो लांसै साइकेलखौ साइकेलाबो मा मा जायोब्रा बेथ' गियासोमोन मालायबा सोर
ओइ सिमां औ बन्दु हाब माला फैयाब्रा फुङावसो फैदोंलै बन्दु गाबोन नांगालजों खोनादों ओंखायनो दिनैनो फैखाबाय आं बबाव थांनो फैयामोन बिसिनाव थांनो नागिरदोंमोनलां नोंखौ नायनो ए होमबालाय थांनानै नंला मोजां जाखाबाय बाहायनो लोगो मोनबाय औ मोजाङानो जाबाय ना सान्दुंबो गोसोथारलै माथो लामायाबो जि गोजान नोंसिना न'आ मेंबोलाय लांबाय आङो थाबायनानै बबावबा साइड एसे ओमफ्राय खबर सबरफ्रा बोरै सिमां आंना मोजाङानो दासान्दि ओमफ्राय नोंनालाय आंनाबो मोजाङानो लजिंआवलाय मालाथो थांफिनगोन सानथामसो थानानै थांफिनसै ओमफ्राय गाबोन जोंहा सानैजों दाउला गेसेरबानो खोथिया रोगानो थांनांगौ नांगाल जांख्रानि ए दे जागोन ओमफ्राय जियानालाय बोरैथो खबरा सार ओइ मा गोसोखांलायखेरबांलाय लाजिनो रोंलायबावबाय आरोखि फाग्लालै नोंबो मोजाङानो जियानि खबराबो दासान्दिसो मा जादोंथाय फनबो हमाखै खबर लाहरा जादों ए बिदिसो खबरा होमबा लोमजाबाय दंसै नामाथाय जिरायनो बाबालाय थांसै बन्दु थेवमोनलाय औ दे होमबा बिदिनो जाथोंसै औ दे एसएमएसखौनो हरसै दा माइ फुनायालाय बहा थांनांगौ जाखो होद फुबाय थाला आङो जिया जिया मानो जिया गैया नामा मा जाखो सिमां जिरायबाय जिरायनांलाय लांफिना मादै आं जियाखौसो खबर लानो फैदोंमोन एसे मानो जिराया जोंनाव जिरायबाय माथो खौरांमोन आदै आङो जियाखौसो नायनो फैदोंमोन मादै ए बियो दासो लोगो गावदांनाव थांदों नोंनि फैनायनि एसे सिगां ए मालाथो फैगोन मादै जिया दा बेलासिफ्रावसो फैगोनदां ए मालाय दाहाय खोन्थानानै होबानो जाबाय मादै आंखौ फैदोंमोन होनना औ र' होमबा आं साहा फुदुंनि नाला मादै खामानि दं एसे थांसै आङो दे होनबालाय औ
दाबो फैयाब्रा फनाबो नाङा मा जाखो नै फैबायबो माथो फाग्लिया जिउ गोलावथार सफैबायना जिया औ आदा सफैबाय नोंना बिनानावा आदा नाखि जाथारदों बे आंखौ गामि बेरायनो लिंहरनाया सांग्रां लैथो आदा सिमांखौ लिंहरबानो जायोमोन ना लेंहरदोंमोन बिनानाव सांग्रां आरो लैथोखौ मालाय गायनाय फुनायनि बेस्थ'थार सिमांमोन बादि गोरिब न'खरनि फिसायाथ' जोंजों बेरायनोनो समाया जेखियानो जाया आदा थुदोबाव थांसै रथ'ना बिनानाव जिरायथ' दसे उनाव थांगोन आंहा थाब थांनांगौ आदा न'आव आइखौ लोगो गावदांमोनावसो थांनानै थगायना फैदों आं जिया बिनानाव औ आदा आं नोंखौ बाहाय बेरायनो होननानै लेंहराखै बिनानाव मानोथो आदा इसोरा जोंखौ मानो लोगो मोनबाय थादों नों मिथिगौ ना माने आं बुजियासै आदा आं नोंखौ मोजां आदा नों बेफोरखौ मा बुंलाबायखो औ बिनानाव आं नोंखौ थारैनो मोजां मोनो बे माब्लाबाबो जानो हाया आदा आं नोंखौ एसेबां गोग्लैसोनाय मानसि माब्लाबाबो सानाखैमोन नों आंखौ जेसेबां गाज्रि मानसि साना आं नोंखौ मोजां मोनो जिया आरो नोंबो आंखौ मोजां मोनो होननानै आं मोन्दांथियो नङाबा नों आंजों मानो लोगो मोनबानो रायज्लायो आरो फन SMS खालामबा मानो रिप्लाइ खालामो आरो दिनै आंनि हरनायाव मानो फैखो नुब्लानो रायज्लायबानो कल SMS रिप्लाइ खालामबानो मोजां मोननाय जाया आदा नों बुजियो आरो खोनासं आंना मोजां मोननाय दंखायो जाय मानसिया नोंजों लोगो जानो समाया बियो गोरिब नङा बियो आंनि जिउनि बाहागोसो बिदिब्ला नों सिमांखौ मोजां मोनो औ आं बेखौ मोजां मोनो आरो आं बिनि अनगा थांना थानो हानाय नङा आं नोंखौ एसेबां गोग्लैसोनाय मानसि होनना सिगांनिफ्रायनो मिथिनायमोनब्ला आं बेयाव माब्लाबाबो फैयामोन दागाब बिनानाव दागाब गोरोन्थिया आंनि जाबाय आं नोंखौ सिमांखौ मोजां मोनो होननानै मिथियाखै आंनि गोरोन्थिया मानिजाथाव नङा थेवबो आं नोंनाव निमाहा बियो जिया नों बेवहाय आदा सिमां नों बेयाव आदा सिमां नों जेरै सानदों बिदि नङा कमल नोंबो बिदिसो सिमां नों गोरोन्थि बुजिदों